3 नं क'क्राझार आसाम आयेन आफाद बियाबनि एमएलए मुस्रिमा शिउली महिलारिनि बाखनायथाव खामानि 5 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साखौ जीएमसीआव बेराम फाहामथाय होगासिनो दं एमएलए शिउली महिलारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 10 नं बान्दोगुरि गामिनि गोमजोर बर' आरो समायना बर'नि 5 बोसोर बैसोनि आंगो फिसा सोगोमसा बर'आ गोबाव सान बेरामजों सैनांनानै दंमोन। रांनि आंखालाव राहा गोथेनानै फिसानि बेरामखौ फाहामथाय होनायाव उनफिननो गोनां जानानै दंमोन। नाथाय बे समावनो गोजोनथाव बाथ्राखौ फोरमायनो नांगोन दि 3 नं क'क्राझार आसाम आयेन आफाद बियाबनि एमएलए शिउली महिलारिया गावनि थान्दैफोरनि गेजेरजों मिथिनानै बै गथ'सानि फाहामथायनि बिबानखौ लायो आरो जीएमसीआव दैथायहरो। सुबुं अनफावरि एमएलए मुस्रिमा शिउली महिलारिनि अननायाव 5 बोसोर बैसोनि उन्दै गथ' सोगोमसा बर'खौ दायो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं। शिउली महिलारिनि बेबायदि खामानि मावनाय आरो हेफाजाब होनायखौ ओनसोलनि बयबो बाख्नायदों आरो शिउली महिलारिया सासे बिमानि दुखुखौ बुजिग्रा आरो हमदांनो हाग्रा सासे बिमा माहारिनि एमएलए होननानै साबायखर बावहरदों।